खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआनो जाहैबाय नै दायो जोङो बयबो जोंहानि न'खरनिफोरा ओंखारजोब्बाय आरोना आंनि हासबेन्डआबो ओंखारबाय। ओमफ्राय दा जोङो थांनो नागिरदों जोंनि आगै गंगानि नेवथा दङ आरोना दिनैहाय नेवथा जानो फैगोन बिसोरो। नेवथा माने सोरबा सोरबा आथिमंगल होनबासो बुजियो आरोना जोंनियाव मोननैखौबो होनो नेवथा जाफैनाय बा आथिमंगल जाफैनाय मोननैबो सोलियो। ओमफ्राय खनसे आङो सोरनिबा जाहैनायाव नेवथा जाहैनाय होन्दोंमोन आरोना बेयाव सोरबा सोरबा बुजियाखै आथिमंगलसो आब' मा नेवथा बिलाइ होनना होन्दों आरोना। ओमफ्राय दा आं मोननैखौबो बुजियो आरोना आथिमंगल होनबाबो नेवथा होनबाबो ओंखायनो आङो बुंना होबाय। दा माने नेवथा जानो फैगोन आरोना जोंनि आगै गंगाया। ओमफ्राय बेयाव जोङो बयबो दा थांनो ओंखारबाय। नोंथांमोनाथ' सिनायनाय नङा दिनैसो फार्स्ट टाइम नुगोन बेखौ भिडिअआव। माने ओरैबायदि आरोना आंनि आबैजों बे गंगा आगैनि बिबौजों बिब' बिनानावमोन सरि बिदा बिनानावमोन आरोना। बे जों जायनाव नेवथा जानो थांनो नागिरदों जायनि नेवथा जानो थांनो नागिरदों गंगा आगैनि बिबौजों आंनि आबैजों बिदा बिनानावमोन आरोना बेबायदि। ओमफ्राय दा बे आगैया हाबा जाबाय ओमफ्राय दा बिनिखायनो माने नेवथा जानो दिनैहाय लेंहरदों आरोना बिस्रा न'खराव। ओमफ्राय दा जोंखौबो इनभाइट खालामबाय नालाय दा जों फुरा न'खरैनो ओंखारजोब्बाय आरोना। दा जोङो आगै गंगानि नेवथा जानायाव आथिमंगल जाफैनायाव थांनोसै आरोना। नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम। थुदो लादो नों नै लायथ' आंनाबो हासबेन्डआ ओंखारनानै रेडि जाबाय लामाया दाखोर गोजा जाजोबना दं नै जोंहाना। थांसै नेगासिनो दङ इथिंजा फिलफिला जोंसो थांगोन आरोना जोङो। मोनफैबाय ओइलाय मोनफैबाय थांसै जोङो जमानो। नानियालाय मानो थाङा जाबायथ' ज' माना हाया आं आगोलाव जागोन दे। सालबारियाव फरायोमोन नोङा सालबारियावसो कलेजआ। थांसै जाबाय नै मोनफैजोब्बाय जोंना मानसिफ्रा कलेज जायगायावनो फरायोमोन नो सालबारियावनो। मा आलासि बायदि लाजिलायदों न'नियानो बेलाय आबौमोना। आब' दे मोजां दासो मोनफैबाय। मोनफैनाय नङा इयो बिखुनजोआ एकदम फालि खालायथारबाय मोसानो
啊，那热气的大小，你就拿一个，让我吃，还让我吃。这边我下一点来，你可让我学个对呀，这个样子。咱们说看吧，咋白，看吧白点白，小撮点白。你看这昆虫呢，看到什么呀？这块，看个皮头火看了个哪来着呀？还，你跟皮头看了个你看没哪？你跟这小你想那个看来还垃圾。哦，垃圾年的。मोजां गैला फट'खौ लाजोब गासिखौबो फसाय औ गुवारै什么让我做没被他看到的呗？ Yes, orang karena ya. Karena ayo, karena ya, ibu punya nama karena ibu rapi. Saci punya nama ibu karena mak. Karo, karo. Gitu kan. Mama ya dong isong isong. Bagri. Ano kasi ba mo lagi naman niya? O ka ba naman? Sana. Ay, naisip ko na. Nay, baigri ayam dong oh. Baigri asal kan ba pito? Tay, parang na yung siya ko. Enggak. Gede. Ini sebang jangan. Ini sebang dia nih namanya. Biarnya एकदम cute जाना दंखायो दायो थ' जानो थांनि दोनफैगोन आङो
मानसि गामियाव मोनबा थांलायखै मालाय बिमा बिफाया होननानै थांबाथाय मामि थांबा दे फै जुमायाव गोथावथार बैग्रिया ओइ बैग्रिया जि गोथावखा जाफैलाय गुड्डिथार बैग्रिया गोसा सार बैग्रिया मा गोसाखा दालाय फट' थिखांजाया आंदो जोंहा नै देलायहोदो फटा गोसोम गैया नै दे फट' लानि र' हासिबा बोखायो हासिबा नुवाखै दे थौ Dia sampai ni. Singa, मा होनो मामा नोंनि फिसाजो ओंखायनो इसासेया मामा गेदेरनि लाजिसोगारो मामा गेदेर आनै गेदेरनि फिसाला इयो ओमफ्राय नै बेयो आनै उन्दै मोननानै न' ओमफ्राय आनै उन्दैनि फिसाजो आरोना इयो थांनो लुगैदों खोमा दे दे होमबालाय थांलाबालाय टाटा टाटा बाय बाय था होमबा दे थादो दे सोना फै खाथियाव इ ब्लगाव नुजानो फैबाय दं नुवाखै ओंखारलाया दे आं जि लाजिखायोलै मोजां सा लांलाय नायनो ओमफ्राय सान्दुं जायाखैबा जादों मोजां जादों आंहासो सुनानै दोनहैगोन माया फैबां फैनायाव थाङै जादोंनो माथो इदो थांसै ओजों लामायाबो फिसाबायस' Xin theo.